Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आव CISF नि आपडेट लाबोदों दा नोंथांमोननो अनलाइन एप्लाइ प्रसेसखौ आं नेक्स्टआव मोजां लाबोगोन अब्लाबो नोंथांमोननो माखासे ट्रिक्सखौ होलांगोन दा बे लास्ट डेटआ 25 अक्ट'बरसिम थागोन दायो अनलाइना सोलिगासिनो दङ हिन्जावफोर हौवाफोर गासैबो हागोन दा स्किल फी सेलारि जागायगोन नोंथांमोना 25,000 निफ्राय आरो मोनसे जाबाय 29,000 निफ्राय बेनो जाबाय हेड कनस्टेबल मोनसे जाबाय ASI दङ दा गोबाव खालामा बेयाव हिन्जावफोर हौवाफोर गासैबो अनलाइन खालामनो हायो रानिं गैया दे बेयाव रानिं गैया जास्ट नोंथांमोना फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट खालामनांगोन एबा नोंथांमोननि हाइटखौ नायनाय जागोन बा साइजखौ नायो आरो बेनिफ्राय बेयाव अकेब्ला डकुमेन्ट चेक खालामगोन आरो बेयाव अकेब्ला नोंथांमोनखौहाय एग्जाम लानाय जागोन आरो एग्जाम पास जायोब्ला नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लागोन बेनो जाबाय टाइपिं टेस्ट दङ स' नोंथांमोना टाइपिं टेस्टआव पास जानाय लोगो लोगो बेयाव साख्रि मावनो हागोन हेड कनस्टेबल नङाब्ला ASI बे सोनारगोन नोंनि एप्लाइ खालामनाय प्रसेसआव आरो एग्जामा अनलाइन जायो दे एग्जामा कम्पिउटाराव अनलाइन जागोन आरो एग्जामनि लेंगुवेजआ हिन्दी आरो इंलिश मोननैनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामनानै आनजाद नोंथांमोना होनो हागोन देन बेनिफ्राय जोंहा भेकेन्सि नायनोसै दा हेड कनस्टेबलाव दङ ST हिसाबै 23 बेनिफ्राय आनरिजार्भआव 132 अल इन्डिया गासैखौबो लानानै दा बेनिफ्राय ASI आव दङ STआ 7 दङ देन बेनिफ्राय आनरिजार्भआव 40 दा बेयाव STआ खमब्लाबो नोंथांमोना आनरिजार्भआव थांनो हायो बे नोंथांमोननि सायावसो थाबाय स' बेनिफ्राय जों माखासे क्राइटेरिया नायनोसै क्वालिफिकेसन आरो बैसोखौ जों दानिया नायनोसै फैदो दा लोगोफोर बेयाव नाथाय रानिं गैया जास्ट नोंथांमोना एग्जाम होनांगोन एग्जाम पास जायोब्ला मेडिकेल पास जायोब्लानो बे साख्रिखौ मोननो हागोन आरो बेयाव नोंथांमोननि क्वालिफिकेसना जायोब्ला बे जाबाय HS पास थ' नोंथांमोना जायखिजाया HS पास जानो हागोन जेरै नोंथांमोना आर्ट्स साइन्स कमार्स गासैबो हायो बैसो मिनिमाम 18 इयार्स मेक्सिमाम STफ्रा 30 इयार्स मोननाय जायो नाथाय नर्मेला 25 इयार्ससिम हागोन बाट नोंथांमोना STब्ला 18 निफ्राय 30 इयार्ससिमा बेखौ अनलाइन खालामनो हागोन आरो साख्रिखौ मोननो हागोन दा बेनिफ्राय जों माखासे हाइटखौ नायनोसै दा हाइटआ 162.5 सेन्टिमिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 150 सेन्टिमिटार बेनिफ्राय साइजखौ नायोब्ला STफ्रा 76 आनो जागोन नर्मेलाव आरो एक्सपेन्ड खालामबा 81 नोंथांमोना बिसिम जानांगोन अब्लासो नोंथांमोनखौहाय एग्जाम होनो होगोन आरो जेब्लानोखि टेस्ट खालामो दा बेनिफ्राय जोंहा थांसै नेक्स्टआव जोंनि माखासे स्किल टेस्ट दा जायफ्रा ASI आव नोंथांमोना फार्स्ट जायो अब्ला स्किल टेस्टआव 10 मिनिट्सआव 80 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना लिरनांगोन बे जाबाय शर्ट हेन्ड टेस्ट स' बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय हेड कनस्टेबलाव 35 वर्ड्स लिरनांगोन इंलिशबा देन बेनिफ्राय हिन्दीबा 30 वर्ड्स नोंथांमोना कम्पिउटाराव लिरनांगोन आरो बे जाबाय नोंथांमोना अट'मेटिक बेखौहाय जेबो एडिट खालामनो हाया मिस्टेक जायोब्लानो माइनास जालांगोन बा नोंथांमोना नाम्बारखौ मोननाय नङा आरो मोनसे फर्मेट होखायो आरो बे फर्मेटखौ नायनानै नोंथांमोना स्क्रिनावहाय टाइप खालामनांगौ आरो बेयाव हायोब्ला स' नोंथांमोनाहाय साख्रिखौ मोननाय लामायाव थांगासिनो दङ जास्ट मेडिकेल पास जाबानो नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन आरो नैबे CISF आव दा जायफ्रा टेटु दङ थ' नोंथांमोना राइट हेन्डआव दङब्ला एसे प्रब्लेम जायो आरो धोरोमनि जायफ्रा टेटु दङ 1/4 अब्ला एसे एक्सेप्ट जायो नाथाय बेखौ नायगोन दा बे नोंथांमोना गोरोबोब्ला 1/4 नि आन्दाराव थानांगोन बेनिफ्राय देरसिनब्ला थ' नोंथांमोनखौ रिजेक्ट खालामगोन बेखायनो टेटुखौ दाला टेटु लास्रानाङा जायफ्रा डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो टेटुखौ दाला आपकामिं नोंथांमोना गोबां डिफेन्स जब मोनगोन बा फैगोन बेयाव नोंथांमोना एलिजिबल जानाय नङा दा बेनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइ लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ आं बेखौ नोंथांमोननो होगोन फट'आ 20 निफ्राय 50 किबिसिम हागोन बेनिफ्राय साइनआ 10 निफ्राय 20 किबिसिम बेनिफ्राय PDF खालामनांगोन डकुमेन्ट्सखौ 1 MB सिम बेनि बाराबा जानाय नङा आपल'ड एसे खम खालामनांगोन लास्ट डेटआ 25 अक्ट'बरसिम थागोन दा बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेस फैगोन दा बावैनो नोंथांमोना मोननो हागोन नायनानै फल' खालामनानै मबाइलावनो अनलाइन खालामनो हागोन आरो स' बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे जोङो सिलेबासखौ नायनोसै एग्जाम फिस गैखाया ST हिसाबै दा जोंहा नायनोसै फैदो माखासे सिलेबासखौ माबायदि फैयो दा गासै 100नि एग्जाम जागोन बेनिफ्राय 120 मिनिट्स टाइम मोनगोन आरो बेयाव नोंथांमोना नायदो इन्टेलिजेन्सआव दङ 25 GK दङ 25 मेथ्स दङ 25 बेनिफ्राय इंलिश साबजेक्ट बा हिन्दी जायखिजाया मोननैनि गेजेराव मोनसे नोंनि सायाव 25 गासैखौबो लानानै 25नि आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया स' बे एग्जामा अनलाइन जागोन कम्पिउटाराव बेयाव नेगेटिभ गैया आरो पास जायोब्ला नोंथांमोनखौहाय बेबादिनो स्किल टेस्ट लागोन लास्टआव मेडिकेल टेस्ट पास जायोब्ला नोंथांमोना साफा CISF हेड कनस्टेबल बेनिफ्राय ASI जानो हागोन दा बे कुइसना माबायदि रोखोमनि फैगोन HS पास लेभेलनि फैगोन पेपारा HS पास लेभेलनि बेयाव कुइसनखौ दानाय जागोन बेखायनो नोंथांमोना मोजां नायखादो कारेन्ट एफेयार्स नायनांगोन हिस्ट्रि नायनांगोन बेनिफ्राय GK नायनांगोन आरो मेथ्सखौ नायनांगोन नोंथांमोना आरो जेनेरेल इन्टेलिजेन्सखौ नोंथांमोना नायनांगोन दानिया अनलाइन एप्लाइ खालामबा नोंथांमोना बेबादि पेज मोनो आरो आं बेखौ लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना होबाय दा बेनिफ्राय आङो लाना फैगोन नेक्स्टआव फुल भिडिअ एप्लाइ प्रसेसनि दा मबाइलाव खालामब्ला नोंथांमोना जेब्लायबो डेस्कटप साइड खालामना लानो हायो 3 डटसा थुनानै आरो दा खालामबा बेबादि पेजआ फैयो बेनिफ्राय निउ रेजिस्ट्रेसन दङ जोंहा बेयाव रेजिस्टार खालामनांगौ नालाय निउआव नोंथांमोना क्लिक खालामदो आरो देन बेनिफ्राय नोंनि नामखौहाय बेसिक डिटेल्सआवहाय नोंनि नाम बेनिफ्राय भेरिफाइ खालामबावनांगोन नामखौ चेन्ज खालामाखैबा न'आनो थाथोंसै बेखौ नोंथांमोना नायदो
दा बेनिफ्राय नोंथांमोना फादार्स नेम मादार्स नेम बेयाव भेरिफाइ खालामनांगोन बार्थडेखौ बक्सआव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट डेट ओंखारखायो बेयाव सेलेक्ट खालामनानै होदो बेनिफ्राय नोंथांमोना भेरिफाइ खालामबावनांगोन जेन्डार सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय खेबसेयाव जि दं बेखौ होनानै साबमिट खालामबानो रेजिस्टार जासिगोन आइडि मोनसिगोन बेनिफ्राय लगइन खालामनानै अनलाइन प्रसेसआव थांनो हायो दा बेखौ आं नोंथांमोननो नेक्स्टआव लाना फैगोन जास्ट नेथ'दो दा आसा खालाम लोगोफोर दा नोंथांमोना जाहाथे भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामो आरो गोदानै फैनायफ्रा चेनेलावबो साबस्क्राइब खालामनानै लानो हायो बेयाव ओइचएस पास जानो हागोन जेबो नोंथांमोना पार्सेन्ट नाङा ओइचएस पास जानो बेयाव अनलाइनखौ खालामनो हागोन